बे दलंनि सोमोन्दै बुंनो थाङोब्लाथ' जोबोद गोलाव बे दलंखौ जों उन्दैनिफ्रायनो माने बिदि नुबाय थादो दासिम माने बेबायदि कन्डिसनावनो दंबाय थायो बे दलङा माने जेरैबायदि आगोलाव जों फिसा समाव नुबाय थादो दासिमबो माने बिदिनो दंबाय थायो आरो दा सरकार थासान्दियावबो बे दलंखौ माने दासिमबो नायफिनाखै दा बे सरकाराथ' आरो मा बुंनो होगोनल'सो होनना बुंबाय थायो दासिमबो होआ माने खुगाल'सो दौना दोननाय रखम जाबाय थायो जोंखौ ओइ थांनाय बारावबो माने बे 10 लाखनि माने मोनसे दलं बनायना होगोन होननानै बेयाव माने माबा होदोंमोन आसा होदोंमोन दासिमबो माने बे दलङा जाफुङाखै माने जानायनि माने सम्भाबनाखौनो नुवाखै दा नै इलेक्सन मोनफैलायलांबाय इलेक्सन मोनफैनाय समावथ' आरो बेफोर खामानिया जाखाया दा बेफोरखौ लानानै जों बे गामियाव माने बहुत माने जोबोद माने माबायाव दुखु जाल्लायाव भुगिनो गोनां जादों आरो माने बेमार आजार बा सात्र सात्रिफोरा थांलाय फैलायाव बहुत माने उसुबिदायाव गोलैना दोङो आरो जेसेबां माने बे गामियाव बोराय बुरै दोङो बिथांमोनाबो जोबोद खस्थ'यै माने हाथाय बाजाराव थांनो गोनां जायो माने दैज्लाङावथ' आरो बुंनो नाङा बिथिं माने एसे फिसा माने औवानि दलं बनायनानै लाब्लाबो माने दैयानो बुसावना लाङो दा बे दैथि थांनो गोनांबाथ' माने गामसा थिखांनानैसो बा बिदिनो माबा मोनसे ड्रेसखौ थिखांनानैसो थांनो गोनां जायो दा बिदि आरो जोंनि गामिनि बे कन्डिसना दा आं बेखिनिखौ बुंबाय नोंथांमोननि सिगाङाव नैबे दलंजोंनो लोब्बा लाखिनानै बे लामायावबो जोबोद माने हाल साला माने गाज्रि बे लामायाथ' जोबोद माने सिगांनिफ्रायनो माने लामाया दंखायोमोन बे लामाखौ दासिमबो बनायाखै सरकारा इलेक्सन समाव फैनानै जोंखौ आसा होना गालाङो खिन्थु दासिमबो माने बे आसाफोरा माने पुरन जायाखै दा बे लामाया थांनानै नैबे लामाया थांनानै बे बाराङाबारि जानानै बारांबारिनिफ्राय बे माबायाव मोनहैयो बरङाजुलि सक मोनहैयो आरो बेथिं थाङोब्ला माबाथिं जोंनि सिमलिगुरि जानानै कलबारि मोनहैयो बेथिं आरो पिपलुलि मोनहैयो बे पिपलुलि थांनाय आरो बे कलबारि थांनाय लामायाबो माने दैज्लाङाव माने माइ गायगोन रखमसो जाथारो माने माइ गायनो हामनाय रखमसो जाथारो हाब्रुआ दा बेफोरबायदि माबाखौ लानानै जों सरकारनि सायाव माने आसा खालामनो हाया बायदि जाहैदों जाय मानसिया इलेक्सनाव जोंखौ आसा होनानै गालाङो बिथांमोनानि उनाव नायफिना दा बिपिएफ सरकारखौ मा बुंनो जों बिपिएफ सरकारा दासिमबो माने जोंनि बे गामिनि माबाखौ नायफिनाखै मोनसेबो स्किम होआखै होनना बुंबाबो माने गोरोन्थि जाया दा मोनसेबो माने स्किमा दासिमबो नैबे गामियाव गोलैयाखै खिन्थु इलेक्सन समाव जों गामियाव फैनानै बहुत माने खोथा बुंना गालाङो नैबे लामाखौ होगोन नैबे दालांखौ होगोन होननानै बुंना गालाङो खिन्थु दासिमबो नैबे गामिनि जिथु हाल साल बेफोर माने दासिमबो जाफुङाखै दा बेफोरखौ लानानै जों गामिनि मानसिफोरा बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो खौसे जानानै जों दा नै माने बिपिएफ सरकारखौ सोंखारिदों आरो जाहाथे नै फैबाय थानाय इलेक्सना जाहाथे गोदान सरकार जायो एबा गोदान माने सरकारदों एबा गासै रायजो राजाफोरा सोलायनायखौ नागिरदों दा सरकार सोलायबासो जोंनि गामिनि हाल सालाबो सोलायगोन होननानै आं सानदों आरो रायजो राजाफोराबो बेखौनो आसा फारिदों जाहाथे माने उनाव जाहाथे सरकारा सोलायोबा जों गामिनि माने लामा दथा आरो दालां बायदिसिना माने माबाफोरा माने मोजां जागोन होननानै जों गामिनि गासै रायजो राजाफोरा सानदों दा बेखायनो जों सरकार होनो होननानै जों गासै रायजो राजाया सानदों सरकारजों जों सोलायहोथारगोन आरो रायजो राजाया गासैबो जों बेखौनो थिरांथा लाखाबाय माने बिपिएफ सरकारखौ जोंनो नांला दा बिपिएफ सरकार थासान्दियाव जों बेबायदि लामायाव जों थाबायनाङामोन बिटिडि जानाया दा नै 17 बोसोर जालायलांबाय 17 बोसोरनि माबायावबो जों दा बिदिनो दंबाय थायो जोंथ' बिदि माने दासिमबो थानो गोनां जानो नाङा माने एसेबां माने खस्थ' जारला खालामनानै जों आगोलनिफ्राव हेफाजाब होबोबाय बिथांमोनजों हेफाजाब होनानैबो जोंनि माबाखौ दुखु जारलाखौ नायफिनाखै बिथांमोना माने मन्त्रि एमएलए बिथांमोना खाथियावनो दङ जोंनि गामियावनो दङ सासे माने डिपुटि स्पिकार बिथाङाबो जों गामियाव एसेबां खाथिनि गामि हयथ' बिथाङा फैनानै नायफैनानै बनायनासो होनांगौमोन आरो खाथियावनो एमएलएबो दंबावोसो बिथाङाबो जोंनि गामिनि माबाखौ दासिमबो माने नायफिना दा गुबुननि जायगायाव नायनो थांबा पाका आरो दालांफोरा जाजोब्बाय खिन्थु जों गामिनि माबाया कन्डिसना जोबोद माने गाज्रि आरो दासिम आरो आं बेखिनिखौ बुंबाय नोंथांमोन सिगाङाव आसनिखौथ' मा बुंनो दा दलं आरो लामानि बेफोरनि सोमोन्दैथ' आं बुंखाबायनोसै दा आसनियाथ' गोबां आसनि थायो सोरबा न' मोननो गोनां आइवेन न' मोननो गोनां थायो सोरबा माने गरिब गुन्द्राया माने मोननो गोनां मानसिया मोनथावै मानसियासो मोनो सोरबा माने आइडियानो गैया माबा गैया होननानै बुंनानै माने मोनि मानसिखौसो मोनहोनानै
माने खालामो खायसे माने गोबां माने दुखु जालादों गरिब गुन्द्रायाबो माने जों गामियाव माने सहायनानै थानो गोनां जादों माने गोबां मानसियानो बे गामियाव हाजिरा मावनानै जानाय आबादारि गोजा मानसिफोरा दा स्किमफोरा माने बे गामियाव प्राय माने बोसोराव मोनसेबो फाया होमबाबो भुल गैया बिटिएफ सरकारखौ जोंफोरो सालायनो थाखाय खाबु दङ मानोना 17 बोसोरनिफ्राय बे लामा दब्राखौ नायफिनफैयाखै आरो न' बां फायोब्लाबो बांगालफोरनो थाखाय बोना होयो जोंनि बर'नि थाखाय रावबो बोना होआ दा जों गरिब गुन्द्रा मानसिखौ जों लेखा फरा जेबो रोङा जोंनो थाखा फैसाबो होआ न' बां होगोन लामा दब्राखौ मोजां खालामगोन होननानै बे सरकारा बिटिएफ सरकारा जोंफोरखौ थगायफैबाय थायो নহয় ৰাস্তা ভাল নহয় বিপিএফ চৰকাৰে আজি 17 বছৰ হ'ল 17 বছৰ হোৱাত আমাক একো এটা পৰিৱৰ্তন কৰি দিয়া নাই আৰু আমাৰ ৰাস্তা পোহৰো ভাল কৰা নাই আৰু দলঙো ভাল কৰা নাই ভোট লাগাৰ সময়ত ভোট বিচাৰি আহে চিমলিগুৰি গাঁৱত বিচাৰি আহি পেলাই আমাক গোটেই জমা কৰি ভাল কৰি সোধ পোছ কৰি পেলাই আমাক ভোট ল'ব আহে আমি সেই হিচাপে ভোটো দিওঁ আমি ভোট দিয়াৰ মূল্য আমাৰ একোৱেই নাই আমি দুখীয়াই হওক ধুনীয়াই হওক আমাৰ একো এটাই নাচায় আমাক এই চিমলিগুৰি গাঁৱত একো এটা উন্নতিয়ে নাই বেলেগ ফালে দেখোঁ যে চব ফালে মানে IBB ঘৰ সকলোৰ ফালে দেখোঁ আমাৰ ইয়াত নাই এনেকুৱা যে আমি দূৰভগীয়া বহুত কি বুলি কয় দোৱা জাগাত পৰি থকা নিচিনা হয় আৰু আমি একো এটা ভাল নহয় না বানপানী হ'লে আমি গাড়ী ঘোৰা কৰি रास्ता नहा हो जाए तारपरे रास्ता नहा हो आमी पानीरे जाबा लागे नै दा जोङो दिनैसिम जों उन्दैनिफ्राय नुबोनाय दिनैसिम बिपिएफ सरकारा सलायबोनाया 17 बोसोर जाबाय दिनैसिम जोङो नै बे दैसाथिं बारनो गोनां जायो बे दलंखौ मोनाखै दिनैसिम माने इलेक्शननि सिगां जोङो उन्दैनिफ्राय नुनाया खोनथाम जाबाय सुनो फैयो दलंखौ जासिगोन होननानै सुयो सुनानै ओमफ्राय जि इलेक्शना देरहालांबायना होमबाना जोंखौ पात्ता खालामला बुंनाय बायदि जायो कमुलि बायदिनो जों सानसेखालि बैसागोनि कालेक्शन खालामनो थांदोंमोन सिमलिगुरि गामिखौनो सिनाया होनना बुंबाय जोंखौ होमबा जोङो बिपिएफ सरकारखौ माबायदि बजबना लाबावनो दायो जों बेखायनो बिपिएफ सरकारखौ सोलायनो सानबाय